सोरबा आंनि भिडिअखौ नायो नाया मोजां मोनो मोना बे गावसोरनि खोथा थेवब्लाबो आंनि मावनांगौ खामानि आं भिडिअखौ दिन्थिगासिनो दं दायो नै नोंथांमोन नायनो हागोन फुङाव सोरांबाय ओइ नै साना एकदम गोजा ओंखारबोबाय ओमफ्राय नैबेनो जाहैबाय दाउ फिसा जिथुनाखि दोनग्राया बिनोमोन सिगांबो नुबाय नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों ओमफ्राय नै दायो दाउ गिदिरनिया नैबे आरोना नायदो बोरै लें लें गोलाव नुखायो नैनिफ्रायनो ओमफ्राय नै बेहालागै ओमफ्राय नैबेनाबो बेनिफ्राय नै बेहालागैखा आरोना सानाथ' ओंखारखाबाय नै दायो फुंनि सम नै नायदो वाव बरिया नुदों आरोना दायो हाय लोगोफोर गुड मर्निं गासैनिसिमबो आंनि इउटुब भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलावहाय बरायनानै लाग्रोनाय थाबाय आरोना आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आं दिनै बिराद गोबावनि उनावसो नोंथांमोननि सेराव भिडिअ लाबोनो हादों मानो होनना बुङोब्ला बिराद गोबाव सम जाबायमोन आरोना आङो भिडिअखौनो लाबोनो हायाखैमोन बेनिखायनो आङो निमाहा बिग्रोनाय थाबाय नोंथांमोननिसिम बेजों लोगोसेनो दायो आङो दिनैनि भिडिअखौबो बिनिफ्रायनो स्टार्ट खालामदिनि आरोना मायाव दं आं नै बेसेबा गोजौ जायगायाव दङ हमना ला आङो एसे गोजौ जायगायाव जनानै दं आरोना जास्ट नोंथांमोननो मा दिन्थिनो हायो आङो बेखौनो दिन्थिगोन नोंथांमोना प्लिज अननानै आंनि भिडिअखौ जोबजासे नायनानै होदो बेजों लोगोसेनो नोंथांमोननि अननाय दङब्ला आंनि चेनेलखौबो एसे साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे लाइकबो होनो दाबाव आरो कमेन्टबो खालामनो दाबाव आरोना दायो आङो जायखिजाया मा दिन्थिलांनो हायो नोंथांमोना थारैनो दिन्थिलांदिनि आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय आरोना नोंथांमोननिसिम थ'दि बिदिब्ला नायलांबाय थादो आरोना आङो जिथुनाखि जायगायाव थानानै रिल्स भिडिअफोर बानायो नोंथांमोननो आङो बेखौनो एसे दिन्थिदिनि जायगाफोरखौ एसे दिन्थिदिनि आरोना नोंथांमोननो नायना लाग्रोदो बेफोरबायदि आङो दायो फ्रन्ट केमेराजों लादों नालाय बेक केमेराजों दिन्थिनि नङाबा नोंथांमोना बारा मोजां नुनाय नङा आरोना भिडिअखौ र' दिन्थिनि आङो नै बिथिंजाय नायदो पुरा नै बेफोरबायदि जायगायाव दङ आङो जनानै ओमफ्राय नुनो हादों नोंथांमोना नाय एकदम पुरा क्लियार नुनो हादों नोंथांमोना गाहायथिं नै बेफोरबायदि गिलु बालु दंग' दङ आरोना नारेंखलाव जिथुनाखि दै लांग्रा आरोना नै बेफोरो ओरैजायबो दङ नै नारेंखल बागानानो गोजाखा बांसिनानो मिथिखायो आं जि जायगायाव दङ नारेंखल बागान बांसिन दङ नै ओमफ्राय नै ओरैजायबो फैदो ओरैजायबो नुनो हागोन नै पुरा नारेंखलानो गोजाखा नै गाहाया नै रिउ रिउ खाथार बिराद रिउ रिउखा ओमफ्राय नै गोजौथिं दिन्थिनोसै बेफोरबायदि नारेंखल बागान गोजा आरोना नाय नै बेफोरबायदि वाव जायगाफोराथ' बेफोरबायदि जा समायनाखा आरोना ओमफ्राय बेसे गोजौआव दं बेखौथ' मिथिया नोंथांमोना नै बेफोरबायदि जायगायाव आङो थानानै भिडिअफोरखौ बानायनाय जायो आरोना ओमफ्राय नै ओरैजाय नायदो सोरांबाय नालाय दायो एकदम स्रां जाजोब्बाय मोदानजोब्बाय आरोना ओमफ्राय ओरैजाय दिन्थिनोसै आङो नै ओरैजायबो नाय पुरा नै बेजों गाखोनानै बै गोजौआवबो थांनानै भिडिअ बानायहैनो हायो गोसोब्ला वाव अख्राङा निला गाबजों बरिया नुदों नैथिं नायदो नारेंखल बागाना हिसाब गैयै नारेंखल दंखायो लोगोफोर जोंनियाव जिथुनाखि आं थानाय जायगायाव आरोना ओमफ्राय नै बेफोर नायनो हागोन नै बेफोरथिंबो नायनो हागोन सान्दुं दुंनायजों बारा मोजां नुनाय नंला नै बेफोरो गासिबो दाउ फार्मनि सिट हमना ला गोलावथार बिराद गोलावखा ओमफ्राय नै थिंजाय दङ ओरैजायबो नाय नैनिफ्रायनो लानानै सिमखा नुबाय बिराद गोजौखा नै ओमफ्राय साना माबायदि नुदों सानखौ बेलेग मडेल नुदोंलै सानखौ आं दिनै भिडिअ लाबोनाय कारना बेनो जिथुनाखि आङो भिडिअ बानायग्रा रिल्स भिडिअ बानायग्रा जायगाखौ दिन्थिनो होनना फैदोंमोन आरोना नोंथांमोननि सेराव जास्ट बेखौनो दिन्थिबाय नोंथांमोना आरो मोजां भिडिअ फैगोनखौ नेना थाबानो जाबाय आङो लाबोनो सानबाय थायो मोजां भिडिअफोरखौ नै इउटुबथिं नायदो माबायदि वाव नै जायगाया एकदम पुरा क्लिन साफाखा आरोना नै गोजौआवसो दंमोन नालाय आं दायो गाहायनिफ्राय दिन्थिबावगोन र' गाहाय मोनसे स्टेपाव ओंखारबोबाय आं नै दहाय आं गोजौनिफ्राय दिन्थिनाया नै बेनियावमोन आरोना गाहाय मोनसे स्टेपाव ओंखारबोबाय नै बिथिंजाय नायदो ओमफ्राय नै बिथिं गाखोलांदोंमोन आङो ओरैजाय गाखोलांदोंमोन नै ओमफ्राय ओरै आरो ओंखारबावनांगौसो ओरै गाहायाव ओंखारलांबावनांगौ नै नायदो देन्जार जायगायाव फैनानै भिडिअ बानायदों आङो गिलु बालुखा आरोना एबार फुल गाहायनिफ्राय नायदो बेसे गोजौ आरोना नै नायदो ओरै गाखोलांदो ओमफ्राय ओरैजाय गाखोलांदो ओमफ्राय हौरैजाय गाखोलांदो नायदो वाव देन्जार गोजौआवसो थानानै भिडिअ बानायहैयोमोन आं नायदो वाव बोरै नुदों नारेंखल बागानफोरखौ लोगोफोर दायो सबसे गोजौसिनाव आं गाखोबाय जिथुनाखि गाहायनिफ्राय आं नोंथांमोननो दिन्थिदोंमोन ना बेसे गोजौआवमोन बेखौ आङो दायो दिन्थिनो थाखाय सबसे गोजौआव गाखोबोबाय नोंथांमोना नुनो हादों आंनि बेकग्राउन्डआव गासैबो नारेंखल बिफाङानो गोजाखा पुरा नै नायनो हागोन आं फिदिंनानै दिन्थिबाय नै बेफोरबायदि नै दाउनि माबाया गाहायाव थाबाय जिथुनाखि आं दहाय गाहायनिफ्राय दिन्थिदोंमोन ना नायदो नै बेफोर गासिबो गाहायाव थाजोब्बाय नै बेसे गोलाव गोजौनिफ्राय माबायदि नुयो नै नायदो
बिथिंजाय बेफोरबायदि नैनिफ्रायनो सुरु ओमफ्राय ओरैजाय नायदो ओमफ्राय ओरैजायबो नायनो हागोन ओरैजाय नै बेफोरथिं गासिबो नारेंखल बिफाङानो गोजाखा नै नायनो हागोन बिथिंजायबो गासिबो नारेंखल बिफां नै बेफोरो ओमफ्राय नै गोजौआव नै बेफोरबायदि नै पुरा नायदो नै बिथिंजायबो गासैबो नारेंखल बिफाङानो गोजाखा आरोना आं दहाय एसे सिगाङाव माबानिफ्राय दिन्थिदोंमोन नालाय मिडियामनिफ्राय गेजेरनिफ्राय दायो एकदम गोजौनिफ्राय दिन्थिथारदों आरोना नोंथांमोननो नायनो हागोन बेफोरबायदि आरोना फुंनि समाव बार जानो बिराद मोजां बेजों लोगोसेनो बार जानायजों लोगोसेनो बेयाव आङो भिडिअ बानायफैयो रिल्स भिडिअफोर बानायफैयो आरोना नोंथांमोननो जास्ट दसे सम ओरैनो दिन्थिनो थाखाय ओमफ्राय नै नायदो नारेंखलाबो गाहाय जा ओमफ्राय नै ओरैजाय नायदो बेफोरबायदि आरोना औ फिसा फिसा बागान दङ ओमफ्राय नै बिथिंजाय ओइ नै आं सानबाय मा नोंथांमोननो बेजों लोगोसेनो आङो जिथुनाखि जायगाखौ दिन्थिनायजों लोगोसेनो दाउफोरखौबो एसे नोंथांमोननो दिन्थिदिनि बिनिखायनो गोजौनिफ्राय दाउखौ एसे दिन्थिनो होननानै आङो अलरेडि माने गोजौनिफ्राय आङो नोंथांमोननो एसे दिन्थिबाय आरोना ओमफ्राय बरियाके दिन्थिबाय नायनालाय बेफोरबायदिनो बरियाके दिन्थिबाय ओमफ्राय गाहायावबो थांना दिन्थिगोन दायो गोजौनिफ्राय आङो माने जुम खालामनानै दिन्थिदों नालाय भिडिअखौ क्लियार नुवाखै आरोना एसे बोरैबा नुदों आरोना नै नायनो हागोन गाहायाव नाय दायो नै नायदो गाहायाव नायदो पुरा क्लियार नुबाय आरोना माने खाथियाव लाबाय नालाय जुमबो खालामनाय जायाखै नालाय जुम खालामैखाय माने क्लियारलि बरिया नुदों आरोना नायनो हागोन नोंथांमोना खाथियावनो दिन्थिदों आङो एकदम लाथाबनानै बरिया माने देरजोब्बाय नालाय दाउआ दायो गिदिर गिदिर जाजोब्बाय लांनायनि टारगेटआथ' जाबायानोमोन नाथाय लेट जानायजों लोगोसेनो दासिमबो दङ दाउआ आं दाख्लै खनसे भिडिअ बानायनायाव बुंखादोंमोन नोंथांमोननो मथथे सप्ताथामसो लाबावगोन होनना बुंदोंमोन आङो ओमफ्राय बे समा दाबो जायाखै नालाय बेनिखायनो दसे सम आङो फुंनि समावनो जिथुनाखि भिडिअ बनायनायजों लोगोसेनो नोंथांमोना फिन खनसे दिन्थिबावबाय आरोना नैबे साइडआव लेफ्ट साइडनि बियो आउट साइडनि आरोना नैबेखिनि दाउआ दानि एसे सिगाङाव दिन्थिनाया राइट साइडनि आउट साइडनिमोन आरोना सेरनि आरोना बेफोरबायदिमोन आरोना ओमफ्राय दायो नैबे साइडनिखौ एसे स्पिडै थांनानै दिन्थिदिनि आं नोंथांमोननो एसे गोसायै माने थाबायनायजों लोगोसेनो दिन्थिलांदिनि आरोना नै दाउफोरा नै माबाफोर जाखांजोब्बाथाय एकदम दाब्बाफोरा नै फिडार होनो जायखौ दाना होग्राया नै पुरा साफा जाजोबना थायो आरोना 6 नाम्बार ग्रेडनि नै बियो इथिंजाय बेफोर 6 नाम्बार ग्रेडनि गोजा गासैबो ओमफ्राय नै ओरै पुरा स्पिड लांनानै दिन्थिबाय आरोना नोंथांमोना गोसायैनो माने लासै लासै दिन्थिबाय थायासै बांद्राय दिन्थिबाय थाबायना गोबाव जाबाय आं नोंथांमोननो दिन्थिबाय थानाया बेनिखायनो लोगोफोर दायो भिडिअआ बेखिनियानोसै दिनैनि थाखाय बाहेरनि नुथायखौ एसे दिन्थिदिनि दरजा खेंनानै नै नोंथांमोना नुनो हादों बेफोरबायदि नुयो आरोना पुरा नैबे गोजौआव माबा नारेंखल बिलाइ गारसोजोबनाय गरमनि थाखाय ओमफ्राय नैबेथिंजाय मोननाय गोलावा बेसे गोलाव माने रुम सिंनिफ्राय जिथुनाखि फार्म सिंनिफ्राय बाहेरनि नुथायखौ थिग बेफोरबायदि नुयो आरोना दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'सिगोन फैबाय थानाय भिडिअखौ आङो बेयाव बानायला नेक्स्ट लेभेलनि बानायनो सानदों